balu mahsikla belai gilu balu mahsikla belai Angkau zabat mazang manbai angelai ada Sau kimi ek thorbai dinulai lan tharbai adang sau Hi guys, welcome back to my YouTube channel. To look for first time आंनि लाइफ नि लोगोफोर मेथाइ नि रेकर्डिं थांगासिनो लोगोफोर दे आं माने मेथाइ रेकर्डिं खालामबाय लोगोफोर दे थ' बिनिनो माने माबा आरोना अफिसियेलि नङा जास्ट कारावके माने ट्रेकआव रोजाबनाय आरो ट्रेकआव माने जोंनि गावनि भइस होनाय आरोना थ' नै जादों आंनिया नै सिंगारा थ' बिदिनो लोगोफोर दायो एसे फुटेज माने भिडिअ एसे खालामनायदों माने आउटडोराव आरोना माने मेथाइ रोजाबनाय आरो थ' लोगोफोर देखायलांगासिनो गासिखौबो नैबे सिंगारनिया थ' सानैजों रोजाबगोन नै जादों पुर जोंनिया लिडिसा नै जादों मुनु नै जादों दिदोमब्र आङो मेकआप आर्टिस्टआलाय केमेरामेन बिसोरो स्टार्ट गो नै जोंनिया दाकुनि एक्ट्रिसा ulang ka nengke ayo lah biar sih kamu lah istol le gaw nengke bisa lega kure berani ni bejinya apa nih lawan nih Gwrbw ni aku bodyguard sini angin wala tulandar salah I'm bouncer antar main bouncer ayo gilu balu mahsikla belai सेंग्राफोरखौ उल्था प्रप'ज खालामनाय लोगोफोर दायो नै लकेसन सेन्स थ' नैबे जाबाय नै माइकआ जोंनिया नै जादों नै जोंनिया सिंगार बे जाबाय सनिया नितामिनुनि बिनानाव आं बहुद बार बुंबाय भिडिअफोराव थ' नै लोगोफोरनि जायगाखौ नायदो ओरैबायदि बुरिया फै बे जायगायानो जाहैबाय माबा माने गौरां दैसा जिङाव आरोना थ' नैबे जाबाय गौरां दैसानि बे माथावरि बान्दो थ' दायो जों नै बेयावनो खालामसै शुटिंखौ लोगोफोर नै आंहा जेने तेने भगबाना बासिबाय आराखै नै बे पिस्तलजों बे सिलायजों आंखौ नियाव गावनो मेगन गावना होदों ओमफ्राय दा जेलाव केस होनांसिगोन आरोना नङाबा एसां रिक्सि मेगन थ' बे बेसां बेंग्रा बे पुरब्लगा साला गियान मेगनाव गावगोन नामा बे गैया माथायाव जेबो गैया बेया थामनिल' होनो हागोन जाम्बा मेगनाव लानालाय गैलालै दे नालाय जाम्बा बा 25 बोसोर जानानै बे मेगनाव गावना बे साला मेगन नांनायबा मेगन न'आवसो थांजोबसिगोन बे साला 50 लाख दा बेखागौलै आं सेस लोगोफोर नै मेगना बुजोब्बाय नै सेस थ' लोगोफोर दै दायो पुरा जागा चेन्ज माने नै पिस्तलनि सुदा फैबाय आरोना साला बे पुरा साला फुर ब्लक मा जागोन बेजों सालायने साला हान्टारा बे हाबासोलै बिनिया गोदान नाम थाबाय दे गाइस हान्टार इउटुबार आं गावनो होननानै लाबो हान्टार इउटुबार हान्टार एक्टरफोरा नै ओमफ्राय नियाव लाजि सुटखौ माने एसे नों बुं बोसो बिखौ होनना बुं दिदोम आं खारलांबा माहाय खसुदा ओरैनो नङा औ दे go दे औ दे अके मोजां खा दे गोजौ गिदिर जौस्रां देरस्रां आदा जांगिला गोजौ गिदिर जौस्रां देरस्रां आदा जांगिला नोंखौ जोबोर मोजां मोनबाय आङोलाय आदा गोजौ गिदिर जौस्रां देरस्रां आदा जांगिला नोंखौ जोबोर मोजां मोनबाय आङोलाय आदा साउथ फिल्मनि हिर' बायदि नुलायलांथारबाय आदा साउथ फिल्मनि हिर' बायदि नुलायलां मोजां मोनबाय आङोलाय आदा आंखौ एक्सेप्ट खालामखा आंनि आफाया MLA खा मोनथिनानै लाखा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा
सालांबाय नामा बिदि नङामोन ना लिरिक्स खोनासंजाला लिरिक्स मोजां मोननायाव नोंगौ सोनिया पिस्तलजोंनो गावफ्रावहैगोन नै दा आंनि बारि फार्स्ट टाइम लाइभआव रेकर्डिं नायसै बोरै जायो आयो गिलु बालु मा सिखला बेलाय सेंग्रा साला भाई स्पिड जानांगोन आंलाय जायाखै सोरबा लासै आं गावनि माथोखौ खोनायाखै सन ओहो नों लोगोफोरनि दायो जोंनिया जोब्बाय माबाया माने रेकर्डिं आरोना ओमफ्राय नैबे जाबाय स्टुडिअ जाबाय जों सालादानि आरोना थ' मा बुङो स्टुडिअ आरो लैहोर रेकर्डिं स्टुडिअ आरोना थ' बहुत मोजां आदाया थ' माने लोगोफोर नेक्स्ट भिडिअ फैगासै जोंनिया बे माबाया आरोना कभार भिडिअ आरोना थ' लोगोफोर जाय एक्साइटेड कमेन्ट खालामजाबाय